खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे गोदान भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय सो रायजोफोर भिडिअखौ हायोब्ला लाइक शेयर कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय दिनै जों गिबिसिन थाराव सावरायनो आखायाव लादों नैबे गामियारिनि सासे सुबुंनि बुंनायनि सायाव नैथियाव जोङो सावरायनो आखायाव लादों नैबे सौग्रावलायनाय गारि एक्सिडेन्ट जानायफोरनि सायाव थामथियाव जोङो नैबे आसामनि चिफ मिनिस्टारनि सायाव जोङो सावरायनो आखायाव लादों ब्रैथियाव आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा मा खोथा बुंबावदों बिनि सायाव नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय जोबनायाव बिपिएफ आरो इउपिपिएल आरो बिजेपि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिसोर साथामनि गेजेरावहाय मा सोलिलायगासिनो दङ बेखौहाय नोंथांमोना मिथिखागौ बिनि सायाव जों फंनैसो बाथ्रा बुंगोन बे समाव खोनासंदो रायजोफोर सासे गामियारि सुबुङा मा बाथ्रा बुंदों प्रमद बर' बिथाङा 5 बोसोर सरकार सालायनायाव फ्राय बिथाङा पाब्लिकफोरनि थाखाय गोबां आसनि बानायदों दिनै बे आसनिफोरखौ जोङो रायजो राजानि गेजेराव गासिबो मोनजोबाखैबाबो दिनै बिथाङा जा हादों बेखिनिखौ जोंनि पाब्लिकफोरनाव रानसा फरायनानै होदों आरो बुंनो थाङोबा प्रमद बर' सरकार दानायनि समावहाय 1.5 बोसोरा ओरैनो कभिड-19 जों थांदोंमोन बे समाव सरकार हिसाबै जेबो खामानि मावनो हायाखैमोन बा बे समाव कभिडनि थाखायनो जोङो माने खामानि मावनो हायाखैमोन प्रमद बर'आ नाथाय नैबे आराय बा 3 बोसोर बे समाव बिथाङा ओरैबायदि स्पिडजों खामानि मावबोदों बिथांनि खामानि मावनाया फ्राय जोंनि साधारन रायजो राजाफोरनि मेगनावबो गोग्लैदों जाय माने सरकारा मावदों बा जाय बिथांमोनहा दैदेनगिरि जानानै मावदों दा बिनि सायावबो आजिखालिनि पाब्लिकफ्रा मोनसे लैखो लाबाय दा ओंखायनो आं बुंनो थाङो आङो माबाखौ जोंनि बे मन'खौ बिजिनिफ्राय दारायनायखौ नो डाउट आंनि नुनायावहाय दासिम बे दतमा समस्ति हिसाबै आं बेखौ बारा माने खाथां देरहागोनखौ आं लानो हाया आरो बेराफारसे बिपिएफ हिसाबै थांनाय समावहाय जोंहा प्रकाश बसुमतारिया देरहादोंमोन बिथाङा जोंनि गेजेराव बा बिपिएफनि सासे एमसिएलए जानानै दतमा हिसाबै बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै पाब्लिकनि जेबो सासुनिता रास्ता घाट बिदिनो बिभिन्न अनुस्थानफोर बिथाङा मावफैनो हायाखै निश्चय नोंथांमोना खोनासंबाय आरो बुजिबाय ना गामियारिनि सासे सुबुङा जुदि बेफोर बाथ्राखौहाय बुजिनो रोंदोंब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बा माखासे सुबुंफ्रा मानो बुजिनो रोङाखै दिनैनि समाव जोङो नुनो मोनदों बिपिएफनि लिडार्सफोरखौहाय मात्र गाव गावनि स्वार्थनि थाखाय खामानि मावनायल'सो जोङो नुनो मोनदों रायजोफोर नो डाउट बिपिएफ पार्टिया थांनाय इलेक्शनावहाय काउन्सिल इलेक्शनावहाय देरहाबाय नांगौनि बारा देरहाबाय थाइजौ गोखैखौहाय गोदै होननानै रायजो राजाफोरनो फाननै बिथांमोना भट लानानैहाय गुबुन हारिफोरनिफ्राय बिथांमोना थगाय थसि भट मोननानैहाय देरहाबाय गादियाव जिरायबाय नाथाय बे समावहाय बिथांमोननि मावथिफ्रा जायफ्रा बिपिएफनि लिडार्सफोर आरो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा सथ' मथ' सुबुंफोर बिथांमोनाबो बिपिएफखौ सापर्ट होनानैहाय दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय मा मोनखो आं बेखौसो कुइसन खालामगोन रायजो राजा नोंथांमोनाथ' भट होबाय बिपिएफ पार्टिनोहाय देरहानो थाखाय खाबु होबाय नाथाय 3 दान बारलांबाय दासिमबो जोंनि बर' हारिनि थाखाय समाजावहाय जेबो खामानि मावनानै होनो हायाखै बिथांमोना थगाय थसि माइनरिटिफोरनिफ्राय भट लाबाय थांनाय इलेक्शनावहाय राजबंशीफोरनो एसटि होनानैहाय भट लाबाय हा फाट्टा होगोन होननानैहाय भट लाबाय नाथाय समायखिरा लानाय मथे दिनैहाय बिथांमोना बैसिनि खामानि मावनो हायैनि थाखाय दिनैहाय बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया सोंखारि जाजेनबाय दा बेनिखायनो आङो आन्दाज खालामनानै नाहरदों जे फैबाय थानाय इलेक्शनसिमहालागै बिपिएफ पार्टिया दैयाव गोजावनानै थानाय मोनसे फेम्फोना बायदि जाहैगोन नामा आं बेखौ सानदों रायजोफोर
फारसेथिं इउपिपिएल पार्टिया सेन्ट्रेलावहायबो सरखार दङ स्टेटआवबो सरखार दङ दिनै हाग्रामा महिलारिजों डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंहाय गोदोना गोबादलायनानै दङ रायजोफोर दा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोसो जायोब्ला बिपिएफनि सीएम खौहाय जालदाब एंगारनानैहाय सेन्ट्रेलजों थाफानानैहाय बियो खामानिबो मावनो हागौ अब्ला जोंनि बर' हारिनि डेभेलपमेन्टआलाय बहाथो रायजो राजा नोंथांमोन बहा जोंनि बर' हारिनि डेभेलपमेन्टआ बोसोरफ्रोमबो बेबायदिनो इलेक्शन जागाफ्रोमबो जुदि सरखारखौनो सोलायनानै होबाय थायोब्ला अब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि थांखिया मा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो साननाय हयै जोङो बे बारावहाय भटखौहाय होनाया मोजां सोरबायदि मानसिनो भट होयो मिथिबायना नैथियाव फैदो दानिया एक्सिडेन्ट जानाय आइ रिभार फेस्टिवल बेयावहाय दैजिं फेस्टिवलमोन बे दैजिं फेस्टिवलनि जायगायावहाय आइ रिभार जाय आइ रिभारावहाय थांनाय 17 बोसोरावहाय गोबां मानसिनि जिउ खहा जादों दाबो बे एखे अबस्थायानो बेयावहाय सोमजिगासिनो दङ नोंथांमोना नुदों अन द स्पट जायगायावनो जिउ खहा दालां गोजौआवहाय बेफोर मानो जानो मोनदों बिपिएफनि दुरबलता उइकनेस मिथिबाय दा नोजोर होयैनि थाखाय बेफोर जाथाया जानो मोनदों दा बेफोरबायदिया जुदि गोख्रों नोजोर होयोमोनब्ला लोंनाय जानायफोरावहाय आरो बेबायदि गेलेनायफोरावहाय गोख्रों नोजोर होनानै जुदि फेस्टिवलखौ खुङोब्ला अब्ला हयथ' बेफोर जाथाया जायाबो जानो हागौमोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय साबेसे गोमाजेनखो आइ रिभारावहाय नुगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन आं सानो नोंथांमोना बेखौनो लुबैखादों सोरनिबा फिसा गोमानाय सोरबा बहाबा बुथार जानाय बहाबा एक्सिडेन्ट जानानै थैनाय बहाबा जिनाहारि खालामजानाय बहाबा मा होनो नासयनानै दोनजानाय बेखौनो लुबैखादों रायजो राजाफ्रा नंगौना नङा रायजोफोर मोजांनि बाथ्रा सोलिबाय थानो हो बिपिएफ पार्टिखौनो ना मा बुं थामथियाव फैदो बे समावहाय रायजो राजा नोंथांमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मा बुंदों खोनासं জনজাতীয় লোকসকলক আমি বনভূমিত অধিকাৰ প্ৰদান কৰিছোঁ তেওঁলোকৰ উচ্ছেদৰ কথাটো অহা নাই সোণাই ৰূপাত যিহেতু বড়ো সম্প্ৰদায়ৰ লোক আছে তেওঁলোকক ফৰেষ্ট আইন অনুসৰি আমি তেওঁলোকক ভূমি পট্টা দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ ভূমিপুত্ৰ হিচাপে তেওঁলোকে ফৰেষ্ট আইন 2005 চনৰ ফৰেষ্ট আইন মতে জনজাতি লোকসকলে বনভূমিত পট্টা পাব পাৰে थार बाथ्रा दिनैनि समावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया गावसिनि आसामखौहाय रैखा खालामनो थाखाय इभिक्सन खालामगासिनो दङ नोंथांमोना सावगारियाव नुदोंना इभिक्सन खालामगासिनो दङ दिनैनि समावहाय नाथाय जोंनि बिटिआरआवहाय मानो खालामाखै हो जोंनि बिटिआरआवहाय खालामनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा बिपिएफनि सीएमनो दायित्व होबाय नाथाय बिपिएफनि सीएमआ फंसेबो खुगा बेखेवाखै इभिक्सननि थाखाय मानो ना बेबायदिनो जोंनि बिटिआरआवनो सोसना दोनजोबनोसै नामा बै बांलादेशिफोरखौहाय इलिगेल हाबसननायफोरखौ भटनि थाखाय दा बे समाव आं सोरखौ बुंनो सानदों ट्राइबेल सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेब आयंमोन नोंथांमोना मानो खुगा बेखेवाखै 2019 आवहाय कर्टआवहाय केस होनानै दोनखानाय हा बेखौहाय मानो दासिमबो इभिक्सन खालामाखै मानोना दायित्वखौहाय काउन्सिलाव हगारनानै होबाय इभिक्सन खालामनो थाखाय बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिनि आखायाव बे समावहाय दा बियो इभिक्सन खालामगोन खालामा बे गासिबो बिनि आखायावनो अब्ला रायजो राजाफ्रा मा बुजिखो हगारना होखानायावबो जुदि आरोबाव दोननानैहाय जोंनि बर'नि गेजेरावहाय भटनि थाखाय बिथांमोना फिसिबावोब्ला अब्ला फैबाय थानाय 10 बोसोरनि गेजेरावनो बर' हारिया खमायलांगोन रायजोफोर मानो खमायलांगोन बैसोरो बारा जागोन बेखौहाय नोंथांमोना साननाया मोजांखा आरो जुदि दानो बे खामानिखौ मावखायाब्ला अब्ला बर'नि थाखाय गोबां जेंना जानो थांगासिनो दङ दानिया जोबनायाव खोनासंदो आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा मा बुंदों आरो बेजों लोगोसे एक्स एनडिबिनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 सिबिआइ आदालताव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स एनआइएनिखौथ' हगारबाय नाथाय सिबिआइनो दाबो दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों
आरो 1500 कोटी थाखानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो NIT बानायनांगौ बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ बिनि थाखायबो दाबि होदों दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिंआव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन कमिटमेन्ट मथे माखासे मावदों माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों दुखु मोनदों आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों हम मिनिस्टारजों रायलायनांगौ हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ सल्भ जानांगौ जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ आरो गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि बे बाथ्राया गोदान नङा रायजोफोर बाथ्राया गोजामानो सिगांनिफ्रायनो बुंबोखादों बिटिआर एकर्डनि दफाखौहाय आखरे आखर मावफुंजोबाब्ला सोमावसारनाय जागोन आन्दलन खालामफिननाय जागोन बेखौहाय बुंबोखादों दिनै बेनो जानो थांगासिनो दङ मानोना भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि साहाब आरो अमित शाह साहाब जी मोनना भारतनि प्राइम मिनिस्टारफ्रा दिनैहाय बर' हारिनि खुद्रिसारनाय आरो एकर्डनि जे मावनो गोनां इमप्लिमेन्टेसन खामानि बे दफाफोरखौ मावाखै उन्दुनानै थादों बिनि थाखायनो दावरावआ सोमजिगोन नायलांबाय था नोंथांमोना अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि